पलिसि 2020 जाय एडुकेशन पलिसिया जोंना 10+2 मोन गोदोहाय दा बे पलिसिया जोंना 5+3+3+4 गोदो 10+1 मोन क्लास 10 आरो हायर सेकेन्डारि नाथाय दा मा जागासिनो दं बियो मोनब्रै भागाव राननाय जादों 5+3+3+4 दा बे 5 सिगां सारिनि 5या जाहैबाय अंगनबादि टु क्लास 1 and 2 बेनिफ्राय 3, 4, 5 बेनिफ्राय क्रुसियेलआ जाहैबाय नेक्स्ट 3 एसे बुजिनो गोब्राब जागोन फोरोंगिरि न'नि बिगोमा गार्जेन्स आरो स्टुडेन्टफोरबो बिराद इम्पर्टेन्स बे जाहैबाय निउ एडुकेशन पलिसि 2020 बिनि बाहागोआ जाबाय 5+3+3 and 4 जायखौ जोङो कलेज फरायग्राफ्रा मिथिगौ दा बिसोरो मिथिबाय NEP 2020 खौ नाथाय स्कुलसिम दाबो मोनफैयाखै बे स्कुल लेभेलाव जेब्ला 5+3+3 नेक्स्ट बे थामथि खोन्दोआ 3आ जाहैबाय 6, 7, 8 बे 6, 7, 8आ टिचारनि थाखायबो क्रुसियेल बे 6, 7, 8 क्लासाव सासे फोरोंगिरिया बै गथ'नि सायाव डिटेल्स बुजिनो हानांगोन मानो होनबा नेक्स्ट खोन्दोआ जाहैबाय 4 when you will get 9, 10, 11, 12 class 9, class 11, 12 आगोलना 10+12 10+ then 12+ so लासैनो मा जागोन बे 4 yearsआ जेब्ला हाबैगोन होमबा बै स्कुलनि टिचारा बै गथ'खौ मानि सायाव इन्टारेस्ट दं टिचिं साख्रि मा मावनो हागोन उनाव मा जानो हागोन बे टिचारनि थाखाय बहुत दायित्व दं जायखौ जोंनि स्कुलफोराव जों दासिमबो नुनो मोनाखै जोंनि गार्जेनफ्राथ' फ्राय इलिटारेट थ' दायित्वआ दं टिचारनाव स' स्टुडेन्टनि एक्टिभिटिसनि सायाव बिसोरो नेक्स्ट स्टेज 9, 10, 11, 12 well they will get 8 semester there is no 10 exam and 12 exam NEP 2020 mode there will be 8 semester per year 2 semester 9 of 2 semester 10 of 2 semester 11 of 2 semester 12 of 2 semester दा बै गथ'आ थांनानै 9, 10आव as it is जिखिनि साबजेक्ट दं फरायगोन नाथाय 11, 12आव 5th semester 6th semester 7th semester 8th semester there is no separation between the branches streams arts commerce science and थानाय नङा any student physics political science education फरायनो हागौ so decision by student is very critical सासे फरायसाया बिनि सायाव डिसिजन लानांगौआ जोबोद गोरा जागोन स' जोंनि टिचारा स्टुडेन्ट बांसिन टेलेन्ट जानांगोन बै गथ'आ आरो NEP 2020 मथे जाय गथ'आ फरायनाया मोजां नङा he have to divert to vocational training जेन बियो क्लास 12+ जाबानो माबा मोनसे मावना जानो हायो स' आं साइन्सआव फरायगोन साइन्सनि साबजेक्ट दं बे नङा NEP 2020आव
साबजेक्ट लानाया मोजां जागोन गभर्नमेन्टआ टटेलि मोनथाम स्ट्रिमखौ बाद होदों साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिम थानाय नंला बेयाव 84 इलेक्टिभ थागोन बे इलेक्टिभनि गेजेरावनो साइन्स फरायनो गोसोबा मा मा नांगौ बे साबजेक्टखौ लानानै फरायनांगोन स' बिनि उनाव जाय गथ'आ मोजाङै फरायगोन बे डिग्रियाव हरगोन बिनि सिगाङो जाय गथ'आ स्पर्ट्स खेला दुला मिउजिक डान्स एन्ड भकेसनेलाव इन्टारेस्ट थायो दे विल डाइभार्ट टु ट्रेनिं कर्स बेबायदिनो मोजांसिन गथ'आ डिग्रि फरायगोन जाय गथ'आ रिसार्च खालामनो केपेबिलिटि थागोन बेखौ डिग्रिनि 4 इयाराव मोनहैगोन NEP 2020 सारा जोंहा दिनै बासुगाव कलेजनि बिथाङा मिथिगोन मानो होनब्ला जाय कलेजाव फरायनाय बिथांमोना मिथिगौ दा NEP 2020 नि फरायफारिखौ डिग्रियाव सोसनबाय खिन्थु स्कुलाव दासिमबो हायाखै बिकज इट इज नट इजि जब फर द गभर्नमेन्ट टु इमप्लिमेन्ट 84 subjects in its school 84 टिचारबो होनो हाया 84 साबजेक्टनि थाखाय अनलाइन सिस्टेम थानांगोन मोनसे स्कुलनिफ्राय गुबुन स्कुलनिफ्राय फोरोंहरनो हानाय जानांगोन बाट दिस इज कामिं सुन एज पार NEP 2020 आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन बेनिखायनो टिचारफ्रा बेयाव गोख्रों आखाइ थानांगोन दा जोङो दहाय सरन नार्जारि बिथां बुंनाय बायदि क्लास 9 निफ्रायनो जोङो टारगेटखौ लानांगोन आं माबायाव थांगोन मा फरायगोन फरायनायनि उनाव आं मा मावगोन बेनि सोमोन्दै जिखिनि साबजेक्ट्स जिखिनि सिलेबास बेफोरखौ जोङो बुथुमना लानो हानांगोन जे इन्जिनियारिं फरायोब्ला जोङो साइन्स एन्ड टेक्न'लजि फरायबा मा मा साख्रि मोनो सफ्टवेयार इन्जिनियार डाटा एनालाइसिस बिदिनो AI मेसिन लार्निं इन्जिनियार साइबार सिकिउरिटि एनालाइसिस जुनथु इमार्जिं एरियास क्लाउड इन्जिनियारखौ गोबाङानो मिथिया जानो हागौ जों जे मबाइलाव बुस्थु दोनो स' क्लाउड इन्जिनियार विल बि डिसाइडेड नेटवर्क एडमिनिस्ट्रेशन रबटिक्स इन्जिनियार बिदिनो पिउर साइन्स फरायबा मा मोनहैगोन रिसार्च साइन्टिस्ट लेबरेटरि एनालाइसिस डाटा एनालाइसिस स्टेटिस्टिशियान बाय'टेक्न'लजिस्ट इनभाइरमेन्टेल साइन्टिस्ट साइन्स एडुकेटर लेक्चारार देन साइन्टिस्ट अफिसार इन द DRDO ISRO CSIR बिदिनो कमार्स फरायबा मा जानो हायो एकाउन्टेन्ट अडिटर टेक्स कनसालटेन्ट फाइनेन्सियेल एनालाइसिस बेंकिं अफिसार्स मेनेजमेन्टनिफ्राय मा जानो हायो बिदिनो गासिनिफ्रायबो IAS APSC UPSC थांनो हायो फार्स्ट टारगेट शुड बि APSC UPSC which is the toughest exam of the country बिनि उनाव जों जिखौ हायो दा जिखिनि लिस्ट दं बेयाव आर्ट्स एन्ड हिउमेनिटिसनिफ्राय मा थांनो हायो सिभिल सार्भिसेस देन पलिसि एनालाइसिस रिसार्च एसिस्टेन्ट बेफोर गासिबो डिटेल्स शुड बि विथ द टिचार्स क्लास 9, 10, 11, 12 नि जायफोर टिचार्स दं बे मा कर्स थांबा मायाव हाबहैनो हागोन बैफोरखौ टिचार्सफ्रा गथ'नो बुंनांगोन आरो गथ'खौ एनालाइसिस खालामना नायनांगोन बे गथ'आ उनाव मा जागोन जे हि इज इन्टारेस्टेड इन हिउमेनिटिसआव मा मोननो हायो नङा ना हिउमेनिटिसआव थांबा मा फरायहैनो हायो स' दिस टिचार शुड डिसाइड टिचारा बुंनांगोन नोंना उमुक एरियायाव मोजां नों बेखौ फरायनांगोन अब्लासो बियो बै थांखियाव मोनो सासे मानसिया मोनसेनि बारा खामानि मावनो हाया जोंनो बिदि केपासिटिबो हराखै भगबाना नंगौ ना जोङो गुदियावनो क्लास 9 जानाय लोगो लोगोनो डिसाइड खालामनांगोन जे आं मा जाहैगोन उनाव आरो बेनि दायित्वआ जोंनि फोरोंगिरिनि सायाव दिनै साबैसे फोरोंगिरि दं आं मिथिया बेयाव नाथाय गाहाय बिबाना जाबाय फोरोंगिरि बिनि गार्जेनबो नङा गार्जेन could not decide that his son will be a humanities student or commerce student or science student so teachers should know this kind of student will go for which stream so टिचारनि दायित्वआ एसे गोरलै नङा जोंनि गथ'फ्रा दानि बिथाङा होनदों आफ्टार post graduation he got that there is civil services and he started so 6 years later if you start from today class 9 or lower class so it will be easy for you निश्चय गोरलै जागोन टाइमलाइन थांखिखौ लाखायोबा थांखिया आं उमुक जागोन बे नङा जास्ट मोनसेल' only one
जों बांद्राय खामानि मावनो हाया आरो फरायनायाव मोजां जायाबा टिचारा बुंनांगोन बे डिग्री फरायनानै लाब गैला you go for this vocational training so बिनि गेजेराव मोनसे दं as per AICT UGC multi entry and multi exit multi entry and multi exit ME multi entry exit को डिग्रीआव बांसिन बाहायनाय नुयो नाथाय मोनसे अपरचुनिटि जों दं ITI खौ मिथिया साबैसे गथ'आ ITI खौ मिथिगौ Can you raise your hand ITI Training Institute जोंहा मोनसे फ्रेम दं बे जाहैबाय National Credit Framework listen carefully National Credit Framework गभर्नमेन्टआ मा खालामनो थांगासिनो दं National Credit Framework credit level start from class 1 it is 0.1 credit level start from class 1 बेखौ बाददों when you get class 9 then it will be 2.5 credit level 8 pass will go to class 9 is not it जेब्ला थाखो 9 पास जायोबा थाखो 9 मोनो मिथिबाय so credit level are 2.5 बेखौ होनो national credit framework level so साख्रिया नोंनि graduation higher secondary PG नि सायाव जाला it will be depend on level say 2.5 level start class 9 but there is an option you can study to ITI institute training institute ITI क'क्राझाराव दं मोनसे ITI बिदिनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव ITI दं क्लास 8 निफ्राय ITI आव हाबनो हायो vocational training beautician थायो बिदिनो plumber थायो electrician welding so 1 year or 2 year you exit from the your main stream जुनथु class 1 2 3 बिदि फरायनायनिफ्राय class 8 पास जानाय लोगो you can enter to ITI then 2 बोसोर फरायनानै ITI सोलोंनानै then you can enter to class 10 as your exit level ITI खौ गेजेराव course खालामनो हायो whereas you have not to study class 9 बुजिदोंना गथ'फ्रा बुजिनो हागोन ना हायाखै multi entry and exit it is implemented in graduate level but in school level also class 8 नि गथ'आ पास जानानै class 9 आव फरायालाबानो ITI आव फरायनानै बै course खौ लानानै and come back to mainstream class 10 आव हाबफिननो हागोन so जेब्ला class 10 आव हाबगोन बिना लेभेला 3 जागोन credit level बिनिफ्राय 11 आव 3.5 credit level 12 आव जागोन 4 level जे मानसिफ्रानो multi exit entry मा जागोन दिनै class first year degree first year आव लेभेला जागोन 4.5 credit level बेखौ लासै मिथिगोन दा मिथियाबाबो जों दा familiar with matriculation higher secondary club pass graduation and post graduation but ओरै जाहैगोन उनाव who are exit from the degree first year their levels is 4.5 job in advantage होगोन मालाबा job advantage आव लिरगोन मा NCRF credit level 4.5 can apply for this job मानसिफ्रा सानदों आं डिग्रीनि फार्स्ट इयार फरायनानै ओंखारनानै मा जानो आंथ' BA पास जानांगोन but NAP 2020 said that it is diploma level or degree first year who is this 4.5 credit level as per national credit framework advantage again जायफ्रा 4.5 credit level they can apply for this job since second year 5 third year 5.5 graduation 4 year 3 year
जाला 4 years जासिगोन next 4 year of your level will be 6 so advantage will come there NCR level 6 can apply for this job there will be no graduation or BA MA MSc only they will mention the credit level so this credit level should know the teachers फोरोंगिरिफ्रा क्रेडिट लेभेलखौ मोजाङै मिथिनांगोन होमब्लासो बिसोरो एन्ट्रि एक्जिट गेजेराव जों माबा फरायहैनो हायो से 4.5 आव ओंखारनानै I may go for polytechnic course junior engineer then come back to degree so this is multi entry and exit so teachers should know this one फोरोंगिरिफ्रा बेखौ मोनथिनाया मोजां मानो होनबा फरायसाफ्रा बेखौ बारा मिथिनाय नङा फोरोंगिरिफ्रा मोजाङैनो गथ'फोरखौ लिड खालामनांगोन जोंनि गथ'फोरनि बै उननि फरिखानि थांखि बायदियै जे जों कम्पिटिटिभ एग्जामाव मोजां खालामनो हायो स' फोरोंगिरिफोरखौ खावलायो बिदिनो थाङै थाङै MA PG will be 7 credit level and PhD will be 8 credit level so recently government will implement this credit level for your advertisement and etc. So first, जोंनि गथ'फ्रा क्लास जानाय लोगो लोगो फरायनो लाया माने मास मोनसे मोननै उनाव फरायगोन आरो आनजादाव मार्क मोनाबाबो फोरोंगिरिखौ बुङो खिन्थु फोरोंगिरिनि दाय नङा बे जोंनि दाय मानो होनबा you should know how to manage the time नोंनि फराफारिया मोनबेसे आयदा दं 6 साबजेक्ट दंना क्लास 9 10 आव 6 ना साबजेक्टआ बेसे दं नोंसिनाव 6 yes or no good so class 6 9 आव 6टा 2 आयदा एबा साबजेक्ट दं so per subject बेसे चैप्टार दं per chapter बेसे पेजेस दं you have to calculate it first and divide by 365 बुझदों ना ओंखामखौ दिनै जोङो सानफ्रामबो जायो ओंखामखौ आं दिनै फुङाव जाला गाबोन फुङाव जाला बा सानसेयाव साननै सानथाम जाला बिदिथ' खालामनो हाया जेरै ओंखामखौ सानफ्रामबो एसे एसे जायो जोंबो फरायनायखौ बिदि फरायलांनांगोन दानिफ्राय आरो फोरोंगिरिफ्रा एडभाइस होनांगोन बे गथ'आ माखौ फरायगोन उनाव मा साख्रि लागोन बेजों लोगोसे मा फरायफानांगौ जेरै यार बुक दं कम्पिटिटिभ रिसार्च बुक दं बेफोरखौ एक्चुअलि गभर्नमेन्टनिफ्राय बियोबा मोनो स्कुलफ्रा गभर्नमेन्टआ होआ नङा मानो होनबा बिनो रोंनांगौ बैफोर बिजाबफोरखौ जोंनि स्कुलनि लाइब्रेरियाव दोनोब्ला यार बुकफोरखौ बायनानै कम्पिटिटिभ रिसार्च कम्पिटिसननि बुक्सफोरखौ बायनानै सिगांनिफ्रायनो देखायलाङोबा कारेन्ट एफेयार्स जेनेरेल नलेज बेफोरखौ होमबा उनावहाय जोंहा जोबोद गोरलै जायो स' फरायनायाव बिदिनो नोङो पार डे 3 आवारखौ फरायनांगोन पार डे 3 आवार per day 3 hours फरायोबा you have to calculate how many pages you can complete per day so सानफ्रोमबो जेब्ला फरायनाय दिनै फरायाखै आं out of 100 some mark is deducted from me not from the teacher जुदि आङो दिनै फरायाखैबा जे 3 hours फरायनांगौ after calculating all the pages बेसे पेज थायो बे पेजखौ फरायनानै बुजिनांगोन बेनि कुइसन एन्सार होनांगोन नङा ना so every day you have to study jodi ang lamjawai dinai faraina ase 6 hours you have to study on Sunday so you calculate it nangsini number of pages of the books you have to calculate and divide by 365 and per day you should study 3 hours to get the goals it is not easy job ini sorna jare hande aku sanna aku stini rani angni nuabe manas hagraniफ्राय 300 मिटार ल' गोजान माने हरसान जों मानासआवनो हाबोमोन up to class 10 दै सानस्रिनानै फैनांगौमोन आरो गेजेराव जोंनि 89 आव फरिखा जानाय समाव जोंखौ लानानै थांदों
ट्रेनिं होनो बे बड'लेण्ड मुभमेन्टआव BF-आव 1 बोसोर ट्रेनिं होनानै एक्सनाव थांदों गावखौ बुथाराखै दासिम ट्रेनिं होनानै एक्सनाव थांदों थेवबो फरायफिननो होनायाव जोङो एबसुआ जोंखौ बुंबाय उमुआ थांफिनदो बिनिफ्राय जों फरायफिनदों स' मोननैसो बुस्थु लिरना लाबोदों बेखौ आं एसे फरायनानै आंनि बुंनायखौ फोजोबनो नाजाबाय मानो होनबा बुंनायाव बारा हुदा गैया नालाय एड्रेसबो बारा बुंनो रोङा मोननैसो लिरदों एसे गोसो होना खोनासं माने जोंनि गासैबो जोंनि मैखोम देरहासार जानाया जोंनि गाव गावनि मोनसे थि सिमांजों जागायजेनो सिमां थानांगोन ड्रिम टु डेस्टिनेसन गोबां फरायसाफोरनि थाखाय थार गोदान सिमांआ बिसोरनि बादायलु आनजादफोराव देरहासार जानानै गावनि जिउनि गाहाय थांखिसिम सौहैनायाव गोबां हेफाजाब होयो आरो गावबा गावनि जिउनि थार मान गोनां जायगाखौ मोनहैनो हायो आरो जिउनि उनफारसेखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो नाथाय बै सिमांनिफ्राय जोबथा थांखिसिम सौहैनायाव जिउ लामाया बुंनो थाङोब्ला एफाद्राय गोरलै नङा बेनि थाखाय जोंनो गोनांथि जायो मैखोम थांखि लानाय गोरा थांखि गोनां गोसो पारसिस्टेन्स डिटारमिनेसन आरो गोख्रों थार खान्थि दाथाय सेट ए क्लियार गोल दहायनिफ्राय बुंदों सर नार्जारि बिथाङा गला थिग जानांगौ फसंथाय इउ हेभ टु सेट गोल दिनैनो गलखौ सेट खालामनांगौ उनाव जेन गुलु गुसु जाया जोंनि गोजों थांखिनि साननाय हनायजों देरहानाया जागायो गिबियावनो जों मा आनजादखौ होगोन बिनि सायाव गियान आरो बुजिनांगौ जोबोद गोनांथि दं बेखौ बोरै प्रिपेरेसन खालामनांगौ बेनि सिलेबास एग्जाम पेटार्न आनजादनि आदब आरो मार्किं स्किमफोरखौ मोजाङै बुजिनानै लानायनि जोबोद गोनांथि दं जेब्ला जोङो बै NCRनि लेभेलफोरखौ बारायगोन अब्ला बै साख्रिफोरखौ होनो थाखाय दानिफ्रायनो बेफोरखौ मोजाङै बुजिना लानाया जोबोद गोनांथि दं मोनसे थार थांखिया सासे फरायसानो मोजां लामा आरो चेलेन्जिं समाव मटिभेटेड खालामना लाखिनो हायो प्लान स्मार्ट नट जास्ट ए वर्क गोख्रों हाबा मावनाया जोंनि थांखियाव गोहोम होयो नाथाय गोख्रों स्मार्ट हाबा मावनाया बांसिन गोहोम गोग्लैसिनो मोनसे गुबैयारि फरायसम सोरजिनांगौ जेराव फरायसालिनि फरायनाय स्कुल वार्क रिभिजन प्रेक्टिस आरो माखासे हाबाफोरखौ बेलेन्स खालामनो हायो गिदिर गिदिर टपिकफोरखौ जों फिसा फिसा खालामनानै गोरलै आदबजों फरायनो नाजानांगौ बिल्ड स्ट्रं कनसेप्ट गोख्रों कनसेप्ट दानायनि गोनांथि कम्पिटिटिभ आनजादा नोंनि बुजिनो हानाय गोहोखौसो सुनायो बे नोंनि मुखास्थ' एबा मेम'रि गोहोखौ सुनाया गुदि आयदा एबा कोर साबजेक्टफोरखौ सायाव स्ट्रं फान्डामेन्टेल्स एबा गोख्रों रोंगौथि थानायनि सायाव नोजोर होनाया जोबोद गोनांथि दं ट्रिकि एबा एप्लिकेशन बेस्ड कुइसनफोरखौ गोरलैयैनो सल्भ खालामनो हायो जेब्ला बैफोरनि सायाव क्लियार कनसेप्ट जायो जायफोर कनसेप्टखौ नोंसोर फोरोंगिरिनिफ्राय सोलोंना लानांगौ जायो खोन्दोसेनो मावनाय नलेज आरो पारफरमेन्सनि गेजेराव सोमोन्दो लाखिग्रायानो जाबाय रेगुलार प्रेक्टिस जुदि प्रेक्टिस गैया जालाङो एबा बावलाङो जोंनि लोगोखौनो जों बावलाङो लोगो मोनबाय थायाबा सिगां बोसोरनि कुइसनफोरखौ सल्भ खालामनायनि प्रेक्टिस मक टेस्ट लानाय मक टेस्ट माने गावखौनो गाव टेस्ट खालामनांगौ बैफोरनि कुइसननि एन्सारखौ होनायाव माबसे भुल जायो बा गोरोन्थि जायो संजोब गोरोबनानै प्रेक्टिस खालामनाय बायदि बायदि गोलाव गोलाव लिरनायनि प्रेक्टिस खालामनांगौ बैफोर गासिबो जोंनि लिरनाय फरायनाय बायदिनि स्पिड एकुरेसि आरो कनफिडेन्सफोरखौ बारायहोयो आरो बादायलु आनजादफोराव देरहासार जानायाव हेफाजाब होयो मोनसे बाथ्रा दिनै ACS जाबाय सर नार्जारि IAS जाबाय नार्जारि सार UPSCनि एग्जामाव 20 मार्क्स थायो होनना आं मिथिगौ 20 मार्क्स थायो स' 20 मार्क्स मोनब्रै थायोबा 100आव 3 आवार्सआव 20 मार्क्स करै मोनब्रै साबजेक्ट मोनब्रै कुइसननि एन्सार होनांगौआ इजि नङा स' इउ हेभ टु इनक्रिज योर राइटिं स्पिड राइटिं स्पिडआ जेब्लासिम बाराया अब्लासिम गासैबो कुइसननि एन्सारखौ होनो हानाय नङा आरो दा जोङो फरायनाय समाव कलेजावनो जा स्कुलावनो जा गेजेराव गेप मोनो नाथाय जेब्ला UPSC एग्जाम हैगोन APSC एग्जाम हैगोन अब्ला बै गेपखौ मोननाय नङा ओंखायनो बे धैर्य दहाय होनदोंमोन गथ'फ्रा जे माखासे थांजोब्बाय धैर्य गैया बिदिबा जानाय नङा
राइटिं स्पिडा बिराद इम्पर्टेन्स नोंसोर राइटिं स्पिडखौ बारायना लाखा जुदि पाब्लिक कमिसननि एग्जाम होयो गोरोन्थिया मोनसे जोबोद गोनां गोहो गोनां फोरोंगिरि थारमाने गोरोन्थिनिफ्राय जों सोलोंफिनो आंनि मक टेस्टआव भुल जादोंबा बेखौ आंनो सुद्रायनानै लाफिननांगोन मा जादों गावनो गाव मक टेस्ट खालामना नों बुजिनो नाजा नों बबेखिनियाव गोरोन्थि खालामदों एबा लोरबां बुजिनो नाजा बेफोराव माबाफोर कनसेप्ट गेप दङ नामा नोंहा केलकुलेसनाव गोरोन्थि दं नामा एबा मेनेजमेन्टआव इसु दं नामा आरो बेफोरखौ फोसाबनायनि सायाव हाबा माव जेन नों मोजाङै मोजां मक टेस्टखौ होनो हायो एबा गोरोन्थि गैयालाबानो फिननाय होनो हायो टाइम एन्ड स्ट्रेस मेनेजमेन्ट आनजादनि थाखाय प्रिपारेसन खालामनाय आरो एग्जाम हलाव टाइम मेनेज खालामनाया जोबोद क्रुसियेल पइन्ट बेजों लोगोसे मेन्टेल वेलबिंआबो जोबोद गोनांथार बेनिखायनो बेफोरनि थाखाय सर्ट ब्रेक लानांगौ उन्दुनाया मोजां जानांगौ नोंखौ रिलेक्स आरो रिसार्च खालामनो हानाय एक्टिभिटिसफ्राव नांथाबना थानांगौ थि नांथाबनाय आरो थाराव थानाय गोनो गोथो आरो मेंनाय गोसोजों डाउट एन्ड फेटिक बुंफबनाय सानफोरजों साग्लोबसारनानै दोनजानाय समफोरबो थानो हागौ मा मुवाया कनसिस्टेन्सि आरो सेल्फ बिलिफनि सायाव सोनारो बेफोरखौ नागिरनानै लानांगौ बेनि थाखाय फोरोंगिरिफोरनि हेफाजाब लानांगौ नोंगौ साननायजों थानांगौ नोंनि प्रिपारेसननि सायाव फोथायनाय थानो नांगौ आरो नों मानो बे थांखि एबा जार्निखौ सायख'खो बेखौ जेब्लाबो गोसोआव लानांगौ जोबनायाव बादायलु आनजाद दा नोंनि इन्टेलिजेन्स एबा रोंगौथिनि सायावल' सुनाया एबा टेस्ट खालामा बे नोंनि डिसिप्लिन आरो साखोन सिखोन धैर्य आरो पेसियेन्स आरो थि नागिरनाय एबा डिटारमिनेसननि सायाव आनजाद एबा सुनायो जों गावनि सिमांनिफ्राय जोबथा थांखिसिम मोनहैनो एबा सौहैनो हायो जेब्ला जों गावबा गावनि थि स्ट्रेटेजि स्टेडि नाजानाय आरो इफर्ट आरो कनफिडेन्स बहाल खालामनानै लाखिनो हायो देरहासार जानाया सम लायो नाथाय नों मोनफ्रोमबो नाजानायनि आगाना नोंखौ नोंनि गल एबा थांखि मोननायनि खाथि जायगासिम सौहैयो गोजोन्थों बेस्ट अफ लाक उइस इउ अल द बेस्ट फर इउर फिउचार थेंक इउ साबायखर बर' थुनलाइ आफादनि 25थि बर' थुनलाइ आफादनि बानजाय आफाद सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोननिसिम आंखौ बेयाव आंनि साननायखौ फोरमायनो खाबु होनायनि थाखाय गोजोन्थों